Hello friends, दिनै 13 जुन Saturday 2020 जोंहा आसाम एक्साइजआव साख्रि ओंखारदों इन्सपेक्टर अफ एक्साइज एन्ड एक्साइज कनस्टेबल्सनि नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा गोसो दं जायफोरा गोसो गुदुं नायनानै लादो एसटि प्लेननि थाखाय एक्साइज इन्सपेक्टराव मेलफोरनि थाखाय मोनबा खालि दं रिजार्भ दं आरो हिन्जावफोरनि थाखाय मोननै एसटि हिल्सनि थाखाय मोनथाम हौवाफोरनि थाखाय आरो मोनसे हिन्जावफोरनि थाखाय एसटि प्लेननिया मोनबा हौवाफोरना आरो हिन्जावफोरना मोननै आरो बेबायदिनो दङ एक्साइज कनस्टेबलाव एसटि प्लेननि थाखाय हौवाफोरनि थाखाय 11टा रिजार्भ माने 11टा आरो हिन्जावफोरनि थाखाय मोनबा एसटि हिल्सनि थाखाय मोनथाम हौवाफोरनि थाखाय हिन्जावफोरनि थाखाय मोनसे नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बिराद मोजां जब मोनफ्लांबायोब्ला गासिबो अनलाइन बहुत इजि अनलाइन एप्लाइ खालामनांगौ लास्ट स्टार्टिंआ Online application will be received with effect from 16/06/2020 16 जुननिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन लास्ट डेटआ 6 जुलाइसिम 06/07/2020 बारा गोबाव टाइम होआखै बिनि गेजेरावनो एप्लाइ खालामनांगोन सेलारियाबो बहुत मोजां ओमफ्राय वेबसाइटआ जाहैबाय बेयाव थांनानै नायनांगोन www.slvrbassam.in बेयावहायनो अनलाइन एप्लाइ पार्मानेन्ट जब एसटिफोरनि थाखायथ' रिलेक्सेसन दं एजआबो ओमफ्राय बिथांमोना 13 जुन शनिबारनि पेपाराव मोनगोन ट्रिबुनाव एप्लाइ खालामनो हागोन आरो गावसिनि वेबसाइटआव थांबानो गासिबो ओंखारजोबखागोन सार्कुलार एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय लं जाम्प रेस दङ लं जाम्प पुलिसनि बायदि आरोना इन्टारभिउ लानाय स्टाइला एप्लाइ खालामनो हागोन हम गार्ड्स मावखानायबा मार्क्स 3 स्पर्ट्सनि थाखाय मार्क्स 4 प्रफिशिएन्सि इन कम्पिउटार्स मेक्स मार्क्स 5 बिदिनो आरो नायनानै लानो हागोन नोंथांमोनहा मोजाङैनो साख्रि ओंखारदों एप्लाइ खालामदोलाय बयबो ज' जाजाय जायनि खाफालाव दं बे मोनगोन एप्लाइ खालामनांगौ एप्लाइ खालामबाय था जायनो एप्लाइ खालामबाय थायो बिनि खाफालावनो मालाबा मोनसे नङा मोनसे सुख दावखायो आरो जायफोर साख्रिनि थाखाय नाजाबाय थायो बिथांमोना दिनै गासिबो साख्रि मोनजोब्बाय नुगासिनो दा जायफोर साख्रिनि थाखाय नाजाबाय थायो नोंथांमोना गोसो बायनो नाङा एप्लाइ खालामबाय था आंनि इउटिउब चेनेलाव बिदिनो आङो साख्रि बाख्रिफोरनि एडभार्टाइजमेन्ट ओंखारोबा होबाय थागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालाम नोंथांमोना वेबसाइटआव थांनानै नायबानो जाबाय आरो पेपारखौ मोनोब्ला माबाबानो जाबाय सेटारडे 13 जुन 2020 वेबसाइटआवबो मोनगोन अके थेंक्स एप्लाइ खालाम बयबो आरो मोनथों